जों थाबायगासिनो ओइ नै बाबानि स्कुला ओइ लामानि एसे गाहायाव दङ। फुजा जाग्राया उन्दुफेराखै दिनै फुंनिफ्रायनो बाबु। हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि CDSP फेमिलि एन्ड ब्लग इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बयखौबो बरायनाय जाबाय। ओमफ्राय हेपि सरासति फुजा बयनिसिमबो लोगोफोर। आयु माबा इदियाव खानाय गैयि बायदि नुदों नोंखौ सान्दुंनि मोदाननाय गैखायाबो नालाय माबा लामद्र' लामद्र' सिनि खिनिखौ दाउनि बायदि। ओमफ्राय लोगोफोर जोङो बिराद आथुर थांजोब्बाय जोंहा सब थाला बन्द सिखाव हाबना दे। ओमफ्राय साथि सावखांबाय आङो साथि सावखांबाय स्कुलाव थांसै आरो बाबानि स्कुलावहाय सरस्वती फुजानि फुजा हैनो थांसै लोगोफोर। ओमफ्राय बेखौनो एसे ब्लग लानानै नोंथांमोननो देखायलायनोसै नोंथांमोना नायलांदो आरो बुरजा बुरजा नायनानै होदो। हानायखिनिखौ देखायनोसै नै जा बिथाङा थांसै आंना बिलोगोआ थांबाय थानोसै लोगोफोर। ओमफ्राय दा थांनानै खिथासिगोन आरो आं दे। आर'नाइ अरेन्ज गानबाय आङो लिबलिं सना गानबाय। अबे गल्लायालाय इ प्रसादा प्रसाद दि उनाव मैला गैया दे बारा। हागोन दिखांनो इयाव लानांगोन आं ना बुस्थुखौ बैयाव बेलेग जि बनाय नैनिखौ बे फालिखौ लादो। इयाव हाबजायाना प्रसादा हाबजानाय नङा बाल्थिङा गुवार नों ओरै थिखोना हरनो खिसिरि संनो मैगं ओइ दादामोनखौ नायनोसै जा ini dadah mana ini malah ini inilah ya nih inilah ya ini nomor ini ayo ini nomor nih melaknya. Gitarku hobi nih. Hah? Ini. Ini jar, ini apa mana ini? Nomor nih. Ini sandu juga sebentar sanduku. Kalsium punya butuh kayu gusir. Sangat ini. Bapak kau mau apa tuh sih bapak? Nama apa? Sok masih ni. Jai. जों थाबायगासिनो ओइ नै बाबानि स्कुला ओइ लामानि एसे गाहायाव दङ। फुजा जाग्राया उन्दुफेराखै दिनै फुंनिफ्रायनो बाबु। र' आं बेक केमेरा देखायनि बाबानि स्कुलखौ। ट्रेन ओइलाय स्कुला बैथिं दं आरो बे गोमो मोनसेल' नुदों। मा दा फै दे ओरै जानो फै इयाव दे जोंहानि न' खाथिनि फैदो जाबोनो मोनो मोनसे फैदो बाबु इयाव जाहांसिगोन एसे सुनि र' सानदुं गोसाखा जों सिरा बाबुखौ फुजानो
Ayo mana mon ayo kwa? Mon ayo mana mon? Ah. मा बोर बिखो नोंसोरलाय देनाय मोजां बोर बि दे लेखा गोरों जाथों होननानै दे गोथाव जाग्राफ्रा हनै बा फायगुसि मा मोनजादोंलै फायगुसि मा मोनजादों फट' खेबनांगौ नोंखौ मा मोनजादों मा बिलाय एसे लानोसै लाजिलायदोंलै सिमिया जाग्राखौ गासिबखौबो अर्जुन लागाव रिहन सनाया लाजिलायबायलै हनै बा बिराद गोथाव माथो माथो माला बुरब्रा नामावला केसारिखौ गिदिर-गिदिरथार हाय नेने उरानैसो हाय लेलाका नङा सुरेन्द्र लाजिलायथारबायलै अजय गोलोमफ्रुलायदों माथो जानाया बिराद मेंबाय लोगोफोर नुबाय गस्लाफोरखौ एवमायाव दोनो सफा सायावसो ओमफ्राय सफायानो बिराद मेंबाय आरोना लोगोफोर उन्दुनो ओंखारसोबाय आङो ओंखामबो मोनजायाखै खिसिरि मानसि गाइखेर साइखेर दंलाबायो माबायाव बेखौ फुदुंग्रोनांगोन खोमालै आरो बाबा लाबोबावोसो खेबसेनो ज' फुदुंखानांगौमोन बख'हैग्रो गारि साबिया ओमफ्राय गारि साबि नोंसोर आंनिया गल्लानि रोसिया गोलैजोब्बायहाय दख'ना माखायाव सेस बया जाजोबसिगोन न'आव फैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैनि ब्लगा बेखिनियानोसैलाय दोनथ'लायबाय हा गदों माबोरै गनायबा थिखोनाय ओमफ्राय
नायनोसै नेक्स्टआव मा ब्लग लाबोनो हायो ओमफ्राय प्रसाद जानानै थान्दा जानानै थालिर जानानै माथोआ माबायदि खोनानो मोन्दों लोगोफोर बोरैबा जासिनजोब्बाय आरोना बासिबाबो माने जायालासिनो थाबाबो हामानोबा बे ओंखायनो जाफिनजोब्बाय दे होमबालाय लोगोफोर दोनथ'लायनोसै दै टाटा बाय बाय